खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी राज्य सभानि बिसायख'थिया फैगौ 16 मार्चआव जानो थांगासिनो दं आरो बे 16 मार्चनि जा राज्य सभानि बिसायख'थि बे बिसायख'थियाव गासै एबा राज्योआव गासै साथाम राज्य सभानि मासिया लांदां जानानै दं आरो बेयाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय प्रमोद बर' बिथाङाबो बाहागो लागोन होननानै बे समाव गोबां खौरां बिजोङाव गोसारदों आरो बेखौ लानानैनो दुखु फोरमायदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा अजद दैखांदों एबा बाथ्रा बुंथिदों एबा दुखु फोरमायदों दि प्रमोद बर' बिथाङा इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ दैदेननो गोनां दंमोन नाथाय बे समाव जुदि गावनो राज्य सभायाव थाङोबा बोरै जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों लोगोसे गावनो थांगोन होननानै एबा प्रमोद बर' बिथाङा गावनो अपुजासे एबा गावनि गोसो बायदियै आंनो थांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों होननानै एबा बुंना लादों होननानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा अजद दैखांनायखौ बे समाव नुना मोननाय जादों बिथाङा दुखु फोरमायदों इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ एबा दैदेनगिरिफोरखौ लानानै खामानि मावनांगौमोन नाथाय बिथाङा राज्य सभायाव थाङोबा बोरै जागोन होननानै दुखु फोरमायदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा राज्य सभा एमपि कारणे प्रमोद बर'ए এইবাৰ যাব বুলি আমি শুনি আছো নিশ্চয় যাব প্ৰমোদটো কি আৰু এই নিজৰ দলটো যদি এক নম্বৰ প্ৰায়ৰিটি দি পেলাই যদি কাম কৰা হ'লে হয় সি এজন এমচিএলএ হয় বেলেগক দিব পাৰিলে হয় বেলেগক জানাই সি নিজে যাব বুলি আমি শুনাৰ কথা ইউপিপিএল হিচাপে বেলেগ একজন আৰু ৰাজ্যসভা এমপি দিব লাগিছিল প্ৰমোদ বড়ো নিজে যাবলৈ কাকো নিদিব বুলি মই নিজে যাম বুলি কৈ লৈছে বুলি আমি শুনি আছোঁ